खुलुमबाय। स्टुडिअआव आं उदांस्रि मुसाहारि। फारसेथिं बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि आरो गुबुन फारसेथिं सासे लाइमोन लिरगिरिबो, बेनो जाबाय बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि एस.के. बसुमतारी। नोंगौ, लाइमोन लिरगिरि लोगोसे जोंनि खौरांनि एस.के. बसुमतारीनि गिबि बिजाब उखुमब्रि फारसे नायदावनानैखौ बेखेवबाय। दिनै बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय सालबारि बियाब बाथौ गौथुमनि नब्लाङाव जारिमिनारि जर'खा थुनलाइ जखन्थाइ जानानै थाङो। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गासै मोनब्रै थुनलाइयारि गौथुमफोरनि जथायै बानजायनायाव जानानै थाङो बे जर'खा जथाय थुनलाइयारि जखन्थाया। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हायो फारियै फुंखा थुनलाइयारि गौथुम, दावधारा थुनलाइ गाथोन, बरपेटा रड, हादान थुनलाइयारि आधा, सालबारि आरो बाथोन थुनलाइयारि नखर रुपहि। बिजाब बेखेवनाय, खन्थाइ आवरायनाय आरो मेथाइ रोजाबनाय बायदि हाबाफारिनि गेजेरजों जर'खा थुनलाइ जखन्थाया मेहेरगोनाङै जानानै थाङो। मख'नो गोनांदि लाइमोन लिरगिरि, खौरांगिरि, समाज मावथि एस.के. बसुमतारीनि गिबिसिन खन्थाइ बिजाब उखुमब्रि फारसे नायदावनानैखौ बे मेहेरगोनां हाबाफारियाव बेखेवनाय जायो। आरो बे बिजाबखौ बेखेवनानै होयो 2018 इं मायथाइयाव लाइमोन साहित्य एकादेमि बान्था मोनगिरि पुर्ण ब्रह्म बिथाङा। गोबाव सम गोग्लैनानै थानाय गावनि गिबि सोरजि बिजाब उखुमब्रि फारसे नायदावनानैखौ फावगिरि, फोरोंगिरि आरो समाज सिबियारि मेन्देला ब्रह्मनि गोख्रों नाजाथाब हेफाजाब आरो ओनसोलनि गोबां समाज सिबियारि बिथांमोननि हेफाजाबाव बे बिजाबा आबुं महर मोनदों होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। दिनै सालबारिनि नैबे बाथौसालियाव थानाय न'मा, बे न'मायावहाय मोनसे थुनलाइयारि जथाय जखन्थाइ जादों आरो बे जखन्थाइफोरा जाबाय माखासे हालामारि थुनलाइयारि गौथुमफोर। बेफोर गौथुमफोरा जादों फुंखा थुनलाइयारि गौथुम, दावधारा, हादान थुनलाइयारि आद्दा, सालबारि, बाथोन थुनलाइ नखर, रुपहि आरो बेजों लोगोसे बरपेटा रडआवहाय थानाय थुनलाइ गाथोन नखर। जथायै जोङो मोनसे थुनलाइयारि हाबाफारि लानाय जादों आरो बे मेहेरगोनां हाबाफारियावनो दिनै आङो गांसे बिजाब बेखेवनो मोनदों। बिजाबनि मुङा जाबाय उखुमब्रि फारसे नायदावनानै। बे गांसे खन्थाइ बिजाब, लिरगिरिया जाबाय दावगाफु लाइमोन लिरगिरि एस.के. बसुमतारी। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय फाख्रिगुरि गामिनि बिथाङा सासे लाइमोन लिरगिरि। बिथाङा थुनलाइनि फारसे आखाइ होनायजों लोगोसे आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानफोराव थानानैबो फरायसाफोरनि जौगानाय, समाजनि माखासे बेले बेजे जेंनाफोरखौ फोसाबस्रांनाय खामानियावबो आखाइ होगासिनो दङ। आरो बेनि अनगायैबो बिथाङा सासे मोजां खौरां दैथायगिरि। बिथांनि बे उखुमब्रि फारसे नायदावनानै बिजाबखौ बेखेवनो मोननानै आं थारैनो गोजोननाय मोन्दों। बिजाबखौ आङो दान्दिसे नायदों, नायखांनायनि उनावहाय बिथांनि खन्थाइफोराव जों नुनो मोन्दों जोंनि समाजनिनो गुबुन गुबुन जेंना जेंसि बायदि थासारिखौ लानानै लिरनाय मोन्दांथिफोरखौनो बिथाङा खन्थाइनि गेजेरजों फोरमायदों। बिजाबखौ नायोब्ला फरायगिरि बिथांमोना मोनगोन बिथाङा मा मा बबे बबे बिथिंखौ लानानै गावनि खन्थाइनि सोदोबफोरखौ साजायदों, खन्थाइफोरखौ लिरदों। बेखौ फरायोब्ला फरायगिरि नोंथांमोना मोनगोन। बिजाबाव गासै 250 मोजां मोजां खन्थाइफोर दं आरो बिजाबाव बेसेन गोसा रायजिरथाय होदों बर'नि सासे मुंदांखा रायजिरथाय लिरगिरि। बुंनो थाङोब्ला बिथाङा बर' लाइमोन लिरगिरिफोरनि सासे थुलुंगानि फुंखा। बिथां राखाव बसुमतारी सारा जोबोर मेहेरगोनां रायजिरथाय होदों आरो बे रायजिरथायनि गेजेरजों एस.के. बसुमतारी बिथांनि खन्थाइफोरनि सोमोन्दै सुंथाब सुंथाबै माखासे बेसेन गोसा बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। नोंथांमोना नायगोन आरो लिरगिरिखौ थुलुंगा होगोन होननानै आङो मिजिंथिबाय।